와, 하그라마 महिला리. 스튜디오에 दं राजिब बसुमतारी. नोंथांमोना भिजुवेलनि गेजेरजों नुगासिनो। हेलौ रायजोफोर, दिनै नै फुंजामाथि क'क्राझार टाउन फैबाय। दा जोङो बहाय थांगोन सानैनि। नायलांबाय थादो रायजोफोर, दिनै हरावनो सिखारनानै फैनो हादों क'क्राझार टाउन। नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै गोबावजों खनसे क'क्राझार टाउन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। मोनबायानो क'क्राझार टाउन। एकदमबारे सिदाबानो थांगासिनो जों नै। फुं जाबायना, मानसिखौनो नुवा रावखौबो। ओरैबायदि खालि। दस्रा जायगाफ्राव दा फिथा हमदोंलै हनै। आयो फिथा गुदुं गुदुं जाजागौमोन। जानायनि टाइमानो गैयाना दा। थांगासिनो रायजोफोर, नायलांबायल' था। नैलै फिरफिलाया बोरायबाय, गोदान होनांसिगौ जोंनायनि गोजौआव। औवा लुलाबायलै थेलाजों नै लाइन-लाइननो। दायो मोनफैबाय जाहैबाय जोङो जि जायगायाव फैदों। थांनोसै सिङाव, नोंथांमोननो देखायनोसै माबायदि। नोंथांमोनाबो नायलांदो। नाय बेखौ। बाबु उन्दुदों। हिनजावफ्रा जा खुसि जायोलै बिदिखौ नुला। दा बुंसै। बिबार बारसेजोंबो खुसि जायो हिनजावफ्रा। औ। मा दंथाय बिबारावबा, मा मोन्थोर दं मिथिला आरोखि। दायो ओंखारनोसै। दाबो रावबो सिखाराखै नामा? गैया, गेटआनो बन्द'सो। ओरै नायदो नै रायजोफोर, जों नैबेयाव फैदों जाहैबाय। बिसिना दाउला गिसिराखै नामा दाबो? बुनानै थांनांगौ दिनै। दामनोसो फैदों नोंसोरखौ। बुनानै थांगोन जों दिनै। दाउला गिसिराखैना दाबो? गेटआनो नै ताला बन्द', अनजुआ न'आव गैया होननायनिसो। बिराद गिख'लै बिसोरो नै सिसि लागायजोबथारथारो। फन बुदों फन। हरनि र'। थिखोबावा फनाबो, सिरिमबावाखै खोमा। या। बेबो फन दङ। गैया। फन खिथिनो हमनो रोंलायाखै। बेल गैया नामा खेलथें होग्रा? दामनानै थाखोमाबाय थानांगौ थाला। ना सिङावसो दं बेलआ? साजेब। बोरै जाखो? फन खिथिनो थिखोनो रोंलायलायि। दाउला गिसिराखै दाबो? आया। गेट गासिबो बन्द' गोजा। आं गैयाथ' न'आवसो फैदों मैया। आया। बिदिसो जाना दं होनबा? मा गोदान फैबाय? रावबो सिखारनो रोङा। अनजुलिया न'आव गैया, थाला बन्द'सो होननायनि जाबाय। अनजुलिया न'आव गैया। अनजुलि। गेट ना माबार खेव। खालामदोंमोन, हमाखै फनखौनो। बे मा दाउ गिसिराखै? ओइ माथो सोराङाखैनो सं। दाबो सोराङा? सोराङाखैलै। सोराङाखै होनबाय दा। दाबो सोराङा आरो। गेटआव खारा जानानै दंफैयो नै जों। गेटआव? नोंसिनि गेटआव। फन हरनांगौ नोङो दहायनो। आं आसोलखौ नोंसिना आसोलखौ फन हरदोंमोन आं, बेबो हमनो रोङा। सोरखौ? सासेया सिबिदिथारा। ओमफ्राय माथो होनदों? फनखौनो दैखोनो रोङाखै। उथियाखै। सासे दासो माबा थिंग्रें दाउसा मावराया बायदि जानानै दंफैयो। थांबाय होनबा। दासो सिखारदों आरो।
माथो दाउलाय दासो गिसिरदों नामा दासो गिसिरदोलै हा नोंखौ दंना गैया मिथियाना सोरखो बिजितखो नङालै नै पबित्र दे दे थांबावोसो खेवनानै हा बेनो जाबाय बड'लेण्ड बुब्लिनि जारिमिनारि फट' बे जाबाय निउस स्टुडिअ बेनो जाहैबाय बिथांमोननि अफिसा रावबो सिखाराखैमोन जों फैबा अब्ला नायदो जों बेसे हराव सिखारनानै फैयो उन्दुनोसो ओंखारफिनबाय आङो आंबा सिजायबोबाय गारि सानो औ सार थाङाखै आंलाय फन हमैखाय दाउ गिसिराखै नामा सानदों दालायसै ओंखाराखै नामा नोंलाय सफैनानै आधा घन्टासो जाबाय नै बिजि रायलायफैलाय रावबो सिखाराखैमोन दाउआनो गिसिराखैमोन नै बिसिना बिजिदा 10थायाव सिखारोलै टाइम जायाखै मा फन बुबाबो रावबो हमा माया आं बिसिना दाउलाया गिसिराखै नामा दाबो सानदां सानदां माने सानबायमोन आरो खिन्थु दाउआ गिसिरखायाखैमोन जोंसो फोजाफैबाय माबा रासि सोलायनाय निउसआबो गाबा नामानो बेंग्लाय दंबोयो बेंग्लायखौ लाफादों जोङो दायो सिङाव हाबनानै नायगोन बड'लेण्ड बुब्लिनि निउस स्टुडिअ ओरै हाबलांनांगौ नै ओरै नैबे एडिटिं रुम बियो एडिटिं रुम बेबो गासिबो एडिटिं रुम जाहैबाय बियो ओमफ्राय मेन स्टुडिअ ओरैसो नै बे जाहैबाय मेन स्टुडिअ आरो डिसप्ले लागायजोब्बाय ओरैबो डिसप्ले दं बेखौबो सालु खालामो नामा बेखौल' सालु खालामो ने ओमफ्राय ओरै केमेरा स्टेन्ड थाबाय ओरैनो JSPB कंग्रेस BJP BPF ओमफ्राय ओरैहाय नै UPP ला खिथुनावसो दंलायबावो डिसप्लेया बेयाव जोंबाय थाबाय भिजुवेला ओरैहाय नोंथांमोना राकेश सारा माबायदि निउस फरायो एसे कपि खालामनानै खोन्थानो आङो टेबोलाथ' बेयावसो दोनहैबाय नै टेबोल दंब्ला साबसिन जाबावगौमोन जिरायनानैहाय जोंना राकेश रामसियारि सारा वाह हाग्रामा महिलारि बेयावसो थानानै बेबायदि निउस फरायो आरोखि ओमफ्राय जोंना राजिब बसुमतारी सारा माबायदि फरायो बेयावहाय थांलाय फैलाय ओरैहाय आरोखि स्टुडिअआव दं राजिब बसुमतारी नोंथांमोना भिजुवेलनि गेजेरजों नुगासिनो दङ ओरैबायदि आरोखि निउसआ बेयावनो सेबखांजायो आरोखि बेबायदि रोखोमैहाय नोंथांमोन दिनैहाय दिन्थिबाय आङो एसे एक्टिं खालामनानैहाय दाथ' डिसप्लेया अफ दा गासैबो उन्दुना दंजोबो एडिटरफ्रा दा रावबो गैया दिनै खालि आरोखि दा नोंथांमोननो एसे देखायबाय बेनो निउस बानायनोब्ला माबायदि सेटआप नांगौ नै नायदो ओरैबायदि जोबोर जुस दामि सेटआप नांजोबगौ ओरैहाय दंजोबो गासैबो नोंथांमोना आन्दाज खालामनो हादों बेयाव बेसेबां खरसानि सेटआप दङ मिथिगौना ओरैबायदि नांगौ जायो निउसआवहाय सेटआपआ स्टुडिअ बानायनो थाखायहाय
ब्रेकिं निउस नुबाय दा रायजोफोर निउस स्टुडिअखौ माबायदि खालामो बे गासैबो एडिटर जाजोबगोन एडिटिं खालामग्रा बियो रुम ओरैबो एडिटिं खालामग्रा ओमफ्राय जों दा बिनिफ्राय ओंखारफिननोसै आरो बेवहाय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि फट' दं सुजित नार्जारिनि दं जों दा बिनिफ्राय ओंखारफिनसिगोन रायजोफोर दायो जोङो बिजिनि बर' साहित्य सभायाव थांगोन दा गासिबो निउसनि मानि बुस्थुफोर लाजोब्बाय ओमफ्राय दा जों बिनिफ्राय डाइरेक्ट बिजिनि रौना होसिगोन दिनैनि बे बड'लेण्ड बुब्लिनि निउस स्टुडिअनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोनथोंसै बयनिसिम भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो भिडिअखौ शेयार खालामनो दाबाव चेनेलाव गोदान हाबफैदोंबा साबस्क्राइब खालामनो दाबाव बाय बाय